खुलुमबाय सेथियावनो आं गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायनानै लाग्रोयो बे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे मोनसे आमजुलि 2 नं आंनि बे गामियाव दंफैयो जों दायो बिथांनि नैबे रनकान्त बसुमतारीनि नैबे अमानि फार्म प्लास बेहा मोनसे गिदिर रबर बागान दङ जों बे बिथांनिफ्राय जों गोबां दिननिफ्राय जों खोनाबोबाय थादों बे बिथाङा सासे आमजुलिनि सिङाव थानाय गिदिर बिजनेसमेन बियो बर' हारिनि गेजेराव बिथाङा जिबायदि जोंनि सिगाङाव फोरमायदों बे बिथाङा बेहा बागानबो दङ ग्रुपआवहाय मैदेर बागान होननाय आरो बे बिथाङा सासे मुंदांखा बर'नि गेजेराव सासे बिजनेसमेन जों बे बिथांनिफ्राय जोंनि बर' हारिफ्रा माबायदि थांना थानांगौ आरो माबायदि इजि इनकाम सर्सखौ माबायदि मोनो बे बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायगोन आं बे समाव खावलायो केमेरा पार्सनखौ देखायनो थाखाय खुलुमबाय आं आजि अमा बिदि फार्म बानायनाया आजि 4-5 बोसोर जाबाय गुबुन बोसोराव आं बिदि अमादों गोबां फैसा खामायनो हायोमोन आरो बिदिनो सोलिबोबाय थादोंमोन किन्तु देग्लाय सनाव एसे अमानि जिथुनिखि माबाया साहिदा एसे खम जादों बेनिखायनो जिबायदि जानांगौ बेबायदि जायाखै अब्लाबो अमा फिसिनायाव जे लस जागोन बे नङा एसेब्लाबो माने बेनिफिटआ दोङो आरो लोगोसे आंहा बिदि रबट बागान दङ आरो बे रबट बागान दङ आङो प्राय 9 बिगा दङ बे 9 बिगायाव आं दासिम प्राय 2,40,000 आं सिटखौ फाननाय जाबाय आरो 3 मास 4 माससो दंबावयो प्राय 1-1.5 लाखसो आंहा फैबावगोन दा बे हिसाबै 3.5 लाखसो आङो 9 बिगायाव प्रफिट जादों दा आं बेखौनो बुंनो नागिरदों दायो जेनेबा जोङो 9 बिगा हायाव जुदि जों माइ खेथि खालामोब्ला जोंहा बेसेबां मोनो खोब बांद्राय मोना किन्तु आङो 9 बिगा हायाव जुदि 3.5 लाख जुदि मोनोब्ला निस्सय आंहा न'खरा एसेबाबो सोलिनायाव एसे मोजाङाव फैयो दा बे हिसाबै आङो दायो जोंनि बर' माहारिनि जिथु सेंग्रा सिख्लाफोर गोबां माने हिखित सेंग्रा सिख्लाफोर दङ किन्तु उपाय गैया जे साकरिबो मोना जेबो मोना मा खालामगोन मा थागोन जाना दङ दा आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंनि बर' माहारिया जुदि जौगानोब्ला जों जि खेथि मावोब्ला एसेब्लाबो फैसाखौ एसे बारा मोनगोन जों बेफोरखौ नागिरनांगोन अब्लासो जोंनि न'खरफोरा सोलिनायाव एसे मोजां जागोन नङाबाथ' बै गोदो गोदायनि बायदि माइ खेथि खालामनानै जे न'खर सालायलांगोन दानि दिनाव खोब माने गोब्राब जाबाय माइ खेथि खालामबाबो आं खालामना होनना बुङाखै माइ खेथि खालामबाबो जों बिगासे हायाव जों जेरै 15 मन मोनोब्ला जों 20 मन 25 मन बेबायदि दिहुननोखौ जों सेस्था खालामनांगोन अब्लासो जोंनि न'खरखौ जों जिबायदि जौगाहोलांनांगौ जौगाहोनो हागोन नोंथाङा नैबे अमा फार्म जों जिखिनि नुनो मोनदों ओरैनो नोंथांनि नैबे अमा फार्माव खैथासो अमा फिनाय जादों आङो दासिम आंहा अमाया 100नि गोजौ दङ आरो नोंथांनि नैबे अमा फार्माव मा मा किसिमनि अमा दङ आंनियाव बेयाव हेमसियार आरो इउकसियार नायमोन ओमफ्राय जोंनि बे जिथु लकेल होनना बुङो 3 जातनि अमा दङ आरो आंनियाव दायो नोंथाङा बेफोरबायदि कमार्शियेल बा गामिफ्राव सोरबा बायनो फैयोब्ला बेफोरबायदि फाननाय थायनायखौ खालामनाय जायो माने सोरबाफोर जुदि अमा फिसा नांगौ होनना बुङोब्ला आं बे अमा फिसाखौ आं फाननाय जायो आरो जिथुनाखि बेदरनि थाखायबो आं बिदि बानायनाय जायो बेखौबो जायफोरा बायनो फैयो आं माने हरनाय जायो आरो फानो दा बे नोंथाङा बेयाव जिखिनि अमा दं होननानै फोरमायदों नोंथांनि नैबे अमानि थाखाय सोरबा बिक्ति नायग्रा एबा बेफोरबायदि लानाय जादों नामा औ जेनेबा आङो दायो बे अमाखौथ' जेनेबा आङो निजेथ' मावो मावनायालाय अब्लाबो आंहा बेखौ गुन्दै होग्रा साफा खालामग्रा मानसि दङ सासे आं बेनो माहाव प्राय 8,000 होनाय जायो जों आरो नोंथांनाव जों मिथिनो मोनदों नोंथाङा रबर बागान दङ बे रबर बागाननि गेजेरजों नोंथाङा फार्स्ट इनकामा बेसेबांसो मोननाय जादोंमोन आङो प्राय रबटखौ गायनाया आजि 6 बोसोर 7 बोसोरनि सिगाङाव गायदों ओमफ्राय गायनानै फार्स्ट माने आङो हानाय जादों बे हानाय समाव आंहा मात्र 70,000ल' फैदोंमोन आरो बिनि सेकेन्ड बोसोराव आंहा फैबाय 1,70,000-80,000सो फैदों ओमफ्राय नै देग्लाय सनाव आंहा बोसोरथाम जाबाय आरो हानाया नै देग्लाय सनाव हले आं दासिम 2,40,000 फानबाय आरो 1-1.5 लाख आंहा फैबावगोन नोंथाङा जिबायदि बे रबारखौ गायनानै बे बेनिफिटखौ मोननानै गोबां रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों नोंथाङा बे
इजि इनकाम सर्सनि बेलायाव रायजो राजाफोरखौ मिथियैफोरखौ मा खावलायहरनो बा मा मेसेज हरनो सानो? आं बेखौनो बुंनो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङाव जिथुनिखि माइ खेथि खालामजाया बा ओरैनो गोग्लैसोना जुदि हाफोर दोङोब्ला अन्थाइबाबो बेफोर माने खेथिया जायो, अन्थाइ बारियावबाबो जायो। दा बे हिसाबै जुदि खेथि बाथि मोजां जायै जायगाफोराव गयफोर जायै जायगाफोराव बेबायदि रबर दंफांखौ गायनानै बिदिनो 6-7 बोसोर नेनायनि उनाव गोबां माने बिनि प्रडाक्टखौ मोनगोन, मोनोब्ला न'खरफोरा मोजाङै जौगालांगोन। बेनिखायनो आङो रायजो राजाखौ बेखौनो बुंनो नागिरदों खेथि बाथि जायिफोर ओरैनो बेकार थानाय हाफोर दोङोब्ला बेबायदि रबर दंफांफोरखौ गायनायाबो गाज्रि नङा होननानै आं बुंनाय जायो आरो। नोंथांनाव आं मोनसे सोंथि खालामबावो। नोंथांनाव दा जों मिथिनो मोन्दों नोंथाङा मोनसे ग्रुपआव मैदेर बागानबो दङ प्लास दा पार्सनेल रबार बागान दङ। स' नोंथाङा इनकामनि बेलायाव डिफारेन्सनि रबार प्लास बागाननि डिफारेन्सखौहाय मा फोरमायनो सानो? अबे मोनसे इनकाम सर्सआ इजिसिन? आं दायो आंहा ग्रुप मोनसे दङ माने साहा खेथि प्राय 17 जन दङ। आङो 17 जनाव जा 450 बिगा 450 बिगा जोंहा साहा खेथि